जोंहा BSU आ मोनसे अर्गानाइज खालामदोंमोन मोनसे वर्कशॉप बादि आरो डिस्काशन इंटरैक्टिव मोनसे सेशनबो दंमोन बेवहाय बे जाहैबाय BTAD भार्सेस BTR नि सोमोन्दै आरो 2003 नि एकर्ड आरो 2020 नि एकर्ड बेयाव मा पार्थक्य दं आरो दिनैसिम BTR आ जि थांखि लानानै BTR खौ बे एकर्डखौ खालामनाय जादोंमोन बे थांखिया जाफुंहोनो हादोंना हायाखै बे आरो बेयाव होनदोंमोन जे enhance legislative power अर्थात legislation को बारायदों होनना बुंदोंमोन पावर को आरो सेकेंड थिंआ जाहैबाय टेरिटोरियल एरिया को बारायदों होननानै आरो रिजन माखौ बेथ' जेनेबा बारायबाय नो डाउट 60 जानांगौमोन बे जायाखै आरो बे 60 आ माबोरै जागोन बे स्पष्ट आं मोनाखै आरो बे एकर्डआवहाय आरो थार्डआ जाहैबाय जेनेबा फाइनान्सनि खेत्रआव जे दाबो बाजेटआ जेनेबा 843 crore अर्थात 12.19 ब्ला only 12% जों मोनदों आरो टोटल आसामनि बाजेटआव कम्पेटिटिवली जोंहा त्रिपुरा ट्राइबेल अटोनोमास काउन्सिला बिसोरो मोनदों 1300 crore पपुलेशनाबो खममोन आरो बिसिना बेनिखायनो दिनैनि दिनाव आं बेखौनो बुंगोन जे BTR आ ट्रान्सपारेन्सिनि खोथा नांगौमोन बे ट्रान्सपारेन्सिबो जाया खालामनो हायाखै गतिके आरो जि डिपार्टमेन्टखौ जि हिसाबै लांनांगौमोन बेयावबो एसे हायाखै आरो बिसोरो बुंनाय मथे जे स्टेट गभर्नमेन्टनि इन्टारफेरेन्स होनना बुंदों आरो बेनिखायनो बुंदों फाइनान्सखौ जुदि डाइरेक्ट फान्डिं खालामोब्ला आर्टिकल 280 नि भितरै बा मोजांसिन जागोन होननानै बुंदों आरो किन्तु आर्टिकल 280 खौ बेयावबो स्टेट आरो सेन्ट्रेलनि बे फेडारेल गभर्नमेन्टनि एसे प्रब्लेम फैगोन आरो फेडारेलिज्म जेनेबा कोअपारेटिव फेडारेलिज्म होनना बुंगोन आरो बेखौ बेयाव जुदि सेन्ट्रेल आरो स्टेटनि जितु फांसन बिसोरनि जितु स्टेटास बेयावबो एसे एफेक्ट जागोन आरो जोबनायाव आं बेखौनो बुंगोन जे संबिधानाव ओरैबायदि खोथा दङ जे स्टेट गभर्नमेन्टआव मोनसे कनसलिडेटेड एकाउन्ट थागोन BTC आवथ' जेनेबा गैया स्टेटआव मोनसे सिंगल कनसलिडेटेड एकाउन्ट आरो बेखौ खरस खालामनांगौबा फैसा जमा जाब्लाबो बाजेट लाब्लाबो खरस खालामनो थाखाय स्टेट गभर्नमेन्टआव एप्रोप्रिएशन बिल पास खालामबासो बाहायनो हायो दा फैसा हाबब्लाबो बे काउन्सिला बाहायनो हागोन ना हाया आरो काउन्सिलनि जितु एसेम्ब्लिया पास खालामो बे एप्रिसिएशन बिला गनाय जागोन ना जाया आरो एकाउन्टखौ अबे एकाउन्टआव सोगोन गथे रेभिनिउ शेयारिंआव जोंहा जोबोद एसे प्रब्लेम जानानै दङ आं बेखौनो बुंगोन आरो ओभारअल जे BTR आ मोर माने भाइब्रेन्सि फैबावनांगौ आरो एडमिनिस्ट्रेशननि खेत्रआवबो एसे ट्रान्सपारेन्सिना दरकार दिनैनि दिनाव मा प्रजेक्ट लादों बेफोर कपिफ्रा जेनेबा बेयावहाय जुदि कलेजाव जुदि फान्डिं खालामदोंबा अभारहेडजों खालामदों आरो बेखौ बे कपिफ्रा जेनेबा प्रिन्सिपालनि आखायाव सफैयोब्ला मोजां जायो आरो मेनिफेस्ट'आव बुंदोंमोन जे जों BCDC लेभेलजों जि प्रजेक्टफोरखौ सेंसन खालामगोन बिनि सेंसन अर्डारफोरखौ एमाउन्टआ बेसेबां सोर खामानि मावदों जादोंना जायाखै क्वालिटि बेखौ नायजोरनो थाखाय जों बे कपिखौ हरगोन होनना बुंदोंमोन आरो किन्तु दिनैसिमबो किन्तु एभ्रिथिं इज माने आन्डार दि कार्पेट खोबथेना दोनजोबदों आरो मोनबेसे कलेजनि स्टुडेन्टफोरखौ लानानै मिथिं स' बेथ' आं मिथिया किन्तु जे मोनसेल' कलेज क्लास जोबनानै जास्ट मोनसे BTAD आरो BTR आरो BTC आ मा बे सोमोन्दोबो जोंना सेंग्राफ्रा देरबोनाय सेंग्राफ्रा मोनसे कनसेप्टआ क्लियार नङा आरो बेनिखायनो आं बे जिनिसखौ क्लियार खालामनो थाखाय दिनै बेयावहाय बे प्रग्रामखौ लानाय जादों आरो बेसेबां दूर साक्सेस जाखो आं बुंस'नो हाया कारन फार्स्ट इभार दिनैनि प्रग्रामा आगे बेसे जायाखै आरो बेखौ BSU अर्गानाइज खालामदों आरो बेबादिनो एबसुआवबो खालामथों होमबा जों मोजां मोनगोन BTD भार्सेस BTR बिनि एकर्डनि सोमोन्दै सावरायनांगौ BTR एकर्डआ संबिधानाव हाबदोंना हाबाखै दिनैनि दिनाव बे मा जानानै दं जेनेबा संबिधाननि जितु एमेन्डमेन्ट 125 एमेन्डमेन्टआ मा जाखो जोंना जुदि डाइरेक्ट फान्डिं मोनगोनबा मा जागोन आरो जुदि फाइनान्स कमिसननि थ्रुयै जुदि फान्डिं खालामोबा किन्तु जों जि नुहुरदों जे काउन्सिलफ्रा एसे असुबिदा जागोन आरो जों बे आर्टिकल 275 नि फैसानिफ्राय बन्सित जागोन आरो ट्रेनिं कमिसननिफ्राय अर्डार बे आरो